हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदानै मोननैसो आपडेट भिडिअ लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर बे भिडिअआ मानि बागै जागोन। स' लोगोफोर बिनिनो गिबि आपडेटखौ होनो सानदों आङो। लोगोफोर गोजोनथाव खौरां, बिसा एबा बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायावहाय 6थि बड' फिल्म एवार्ड राननाय हाबाफारि जानो थांगासिनो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर मोनसेबाव गोजोनथाव खौराङा जाहैबाय जोंहा बे बर' सावथुननि बान्था राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लिंहरदों बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि पद्मनि कलापुरी बिथांखौ। स' लोगोफोर बिसा एबा बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायावहाय 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि 2023 जानो थांगासिनो जोंहा बे 2023नि 25 नभेम्बर खालारखालि। आरो बे बान्था राननाय हाबाफारि जानो गोनां बिनु एबा जायगायानो जाहैबाय श्रीमन्ता शंकरदेवा कलाक्षेत्र पान्जाबारि गुवाहाटीआव। Hello Assam, hello Bodoland, Kulumbai. This is Padmini Kolhapure and I'm super excited because I'm coming to Assam Guwahati on the 25th of November for the 6th Bodo Film Award ceremony happening in Guwahati on the 25th of November. Looking forward to seeing you all there. Gajantan. ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म बिथांनिफ्राय। लोगोफोर मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म आरो जस बिथांमोननि गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। स' लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय दुर्गा फुजा कालि फुजा आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों प्रशान्त बसुमतारी बिथां आरो बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसारा जाहैबाय दैमु बाग्लारि बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जोङो बबे प्रडाक्सन एबा इउटुब चेनेलावहाय नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन दैमु मिउजिक रेकर्डस इउटुब चेनेलावहाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर सोर जस आरो मेन्देला ब्रह्म बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअ दुर्गा फुजा कालि फुजाखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। आरो नायनो थाखाय एसे नेना थादो लोगोफोर। आसा खालामो दैमु मिउजिक रेकर्डस इउटुब चेनेला बेखौ थाबैनो आपल'ड खालामगोन। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।